तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्मा आंखौ हांख्रायहरदोंमोन बे समाव फैबाय मोनसे धोरोमारि फसंथान आरो धोरोमारि हाबाफारि फैनानै मोजां मोनबाय बयखौबो आसारि दौरि दौसि आरो गासै दैदेनगिरिफोरखौबो आरो बेवहाय बिथांमोननि जथुम्माजों लोगोसे बाथौ सिबिनायनि बेलायावबो बिथांमोना बे हाबाफारिखौ लाफाजोबदों गतिके मोनसे मोजां जे मानसिया गावनि जिउआव जुदि धोरोमखौ गुदि खालामनानै सोलिलाङोब्ला गासिबो माने जेफोरनिफ्रायनो गावखौ मुक्ति खालामनो हायो बा जायखिजाया आन्दायनाय लामायावबो लामा संनानै मोनो जोंनि मा होनो सिबिनाय बेनि सायावनो गासैबो सोनारगोन जोंनि सिबिनाया गोथौ जायोब्लानो जोंनि माखासे सोरजिफ्रा गावनो गाव ओंखारलांगोन जों बाथौखौ मोजां मोनोबा बाथौनि सोमोन्दै जों लिरगोन बाथौखौ जोङो जोंनि जिउआव बे नङाबानो जाया होननानै सानोबा जों जेरावखि थाया जेरावखि थाङा जों बेवहायनो बाथौखौ जोङो सिबिबाय थागोन बेखौबो जों हाबाफारि लागोन ओंखायनो आथिखालनि समाव माने जिहेतु बयबो दा धोरोमनि फारसेबो मोनसे फोथायनाय फैबाय सिबिनाय फैबाय गेजेर समाव सोमावसारनाय बायदिसिना हाबाफारियाव बेफोर थालांदोंमोन जोंनि जिउआव आरो बिनि थाखायनो जोङो गोबां माने धोरोमारि बिथिङाव सावरायनोबो हायाखै खामानिबो मावबोनो हायाखै खिन्थु दा जिहेतु सोमावसारनाय गैला ओंखायनो बयबो गावबा गाव जिउआव समाजारि हिसाबैबो धोरोमनि फारसे थांबाय खारन धोरोमासो जोंनि जिउआव मोनसे संस्कारखौ लाबोनानै होफैयो बेजोंसो जों गासैबो गियानखौ मोननो हायो ओंखायनो दा आथिखालाव बयबो सांग्रां जाबाय गोरोंफ्राबो जिहेतु धोरोमनि फारसे फोथायनाय फैबाय सिबिनाय फैबाय ओंखायनो बियो मुलुगनाङैनो जेरावबो मोनथिजागोन जेराव जेराव बियो थाङो लाइमोनफ्राबो गासिबो बेफ्राव बे मा होनो बिदिखौ गावखौनो फोनांजाबनांगौ आरो लाइमोन जिउआ बिनि गेजेरजोंनो बारलांनो हायोमोन मोजां न'खराव बिमा बिफाजों माने थाफानानै जुदि माने न'खरनि बाथौआव खुलुमबाय थायो अब्लानो बिनि गेजेरजों बिनि जिउआव गोबां मोनसे मा होनो साननायनि जि मोनसे माबा थायो बियो गोथौनिफ्राय गोथौ जाबोयो आरो बिमा बिफाखौ नुनानैनो बे गासैखौबो सोलोंलांनो हायो गतिके मानसिनि जिउआव धोरोमारि मोनसे बिथिंनि गेजेरजों फैनांगौ बे नङा जे धोरोमारि बिथिं माने खालि धोरोमनि आल'सना धोरोमनि सोमोन्दै गियान बे नङा न'खराव बिफाखौ खुलुमनाय बिमाखौ खुलुमनाया बाथौ सिबिनायनिफ्रायनो जाजेनगोन बिदाखौ खुलुमनाय बिमायखौ खुलुमनाय आरो अब्लानो जिउआव मोनथिगौ जे गिदिरफोरखौ मान होनांगौ आरो बिनि उनाव बायदिसिना समाव बियो गावनो बिख'गोन जे आंहा आनजाद फैदों आफा आंखौ एसे मोजाङै नायहर आंखौ एबाराव बुरजा बुरजा नम्बर मोननाय खालाम बेफोरबायदि बेबो खालामगोन आं ओरैयाव खालामनो नागिरदों ओरै थांनो नागिरदों बे जाहाथे मोजाङै मोजां जायो बिनि जिउआव बेनो मोनसे सोलायनायखौ लाबोयो आरो गेबें लामाजों आवगायलांनायाव बे मोनसे थुलुंगा होयो जोंनि सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय मौरिपारा बियाबनि गोथार बाथौ थानसालि खुंनाय जोंनि जिल्ला गौथुमनि 14थि बोसोरसालि जथुम आरो मौरिपारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 10थि बोसोरसालि जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै खुंनाय दिनै गेवलां मेलाव जायफोरा आलासि बिथांमोनखौ हांख्रायदोंमोन बिथांमोना फैजोबदों टाइमाव फैदों समाव फैदों दा बे हिसाबै जों बेबादिनो मैयानो थान्दै जथुमावबो जोंहा खथायानो थोआखै गोबां थान्दैफोर जादोंमोन बेफोर जोंखौ थुलुंगा होदों आरो बानजाय आफादा जेरैबायदि खामानि मावदों जोबोद माबाजों बिथांमोना गिदोंमोन बानजाय आफादा जे जोंहा धार सारनांगोन नामा आं बुंदों जे बाथौ धोरोमनि मिटिं खुंनो थाखाय आथिखालाव रावबो गिनो दरकार गैया गिनांला बयबो होयोसै बे हिसाबै जोङो जिल्ला गौथुमा मैया गोजाम कमिटिखौ आफादखौ सेफायनानै गोदान गौथुम दाबाय दा बेवहाय आगोलनि थाखानाय लेङाइ आफादगिरि मानबगेजेर सनिस्वर सरगियारि बिथांजों गोख्रों दैदेनगिरि बिथांखौ जों होबाय नेहाथारिखौ आगोलनिखौनो होफिनबाय बे हिसाबै जोङो मैया आबुङै दानो हादों जोंनि माइनाव आफाद लाइमोन आफाद दौरि आफाद गाहाय आफाद गासैखौबो
बे बेलायाव जोङो मोनसे थांखिखौ लादों जे जिहेतु धोरोमखौ बुहुमनां खालामनोब्ला जोंनो रांखान्थिया जोबोद गोनांथार रांखान्थि नङाब्ला जोङो जेबो खामानि मावनो हाया बेनिखायनो जोङो जोंनि जिल्लानि बेन्दोङाव थानाय साख्रि मावनायानो जा सोरबा आबादारि मावनायानो जा सोरबा माबा साधारन मानसियानो जा जायफ्रा धोरोमनि मुङाव बावसोमनो हायो जायफ्रा धोरोमनि नामाव बेसाद मुवा थाखा फैसा बावसोमनो हायो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे जोंहा जिल्ला गौथुमा मोनसे स्टेट बेंकआव एकाउन्ट दंखायो बे एकाउन्टखौ जों अपेन खालामना होखादों बेयाव जाय जेरै हायो सोर दैथायहरनो जों खावलायदों बे हिसाबै हयथ' जोंनि रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों नंमारगौ जे जोङो जुदि धोरोमखौ गोगोम खालामनोबा मालाय धोरोमफोरजों जुदि जों माबा खालामोब्ला बादायारि खालामनोबा जोङो दानखौ होथारनांगोन दाना आत्मत्याग गावखौ बावसोमनाय बे दान होब्लासो माबा जायो फोन मोनो होनदों इसोरनि मुङाव बेखौ जों मावथारनांगोन मावनाया गोनां जों खावलायबोबाय थादों मानो होनब्ला बर' हारिखौ एसेबा बे 32 बोसोराव गासैबो माबाजोबनो हाया दा लासै लासै फैगासिनो दङ बे हिसाबै जोङो निस्सय जोंनि सानजा बाक्सा जिल्लाया सानजा तामुलपुर जिल्लाया मावनो हागोन जोंनि सानजा तामुलपुर जिल्लायाव गासै मोनस्नि बियाब गौथुम दं बे मोनस्नि बियाबनि मादाव न'सेबो सिजौ गायै न'खर गैला बियाब गौथुमफ्राबो थानसालि लुफुंबाय गरेस्वर आनसलिकआ लुबाय सानजा खोलाया लुबाय सुवागपुर बियाबा लुगासिनो गुबुन गुबुन बियाब गौथुमफ्रा ओरैबायदि थांखि लादों जे जों जुदि जोंनि धोरोमखौ मुलुगनां खालामनोब्ला जोङो लाइ लथर बावनांगोन बेनिखायनो खायफा बियाब गौथुमफ्रा मा खालामदों बोसोराव न'खरसेनिफ्राय गय फांसे खांदों सोरबा माइ फाल्लाबो खांदों बेबायदि खांनानैबाबो थानसालिखौ लुनो हादों आरो गोजोनथाव खोथा बेनो दिनै भारत सरकारा आरजिआइनि दारै रेजिस्ट्रेसन अफ इन्डिया बिथांमोना बाथौ धोरोमखौ स्वीकृति होबाय इतिमध्य जोंनो कलम होबाय बे खामानिखौ मावदों क'क्राझार जिल्लायाव थानाय बागानसालि ट्रेडिशनेल कालचार ससाइटिया बे सारदा प्रसाद मुसाहारि आफादगिरि दं आरो नेहाथारि हिसाबै जोंहा महिम बसुमतारी दं बिथांमोना मावनानै दिनै दाखालि बावैसो भारतनि नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमनानै एसे बानाननि एसे माबा गोरोन्थि जादोंमोन बेखौ सुद्रायनो फैबावबाय आरो बिथांमोना खोथा होदों जे जोङो बाथौ धोरोम नोंथांमोननि धोरोमखौ ओरैबायदि नोजोरजों होदों जे बियो नेचारेलि माने मिथिंगानि गेजेरजों नोंथांमोना इसोरखौ नागिरदों आरो मिथिंगा नङाबाथ' जों रावबो थांना थानो हाया गथिखे बे मिथिंगायाव दंफां लाइफां जिब जुनार हाजो हाला जेसेबां दं बे इसोरनिनो दान जायनि थाखाय दिनै राजस्थानाव मरुभूमि दं बालाहामा बेवहाय मानसिया मानो थानो हायाखै थानायनि मेन जाहोना जाबाय बेयाव मिथिंगानि दंफां लाइफां गैया आरो बेखौ जोङो जोंनि जिथु कालचार जोंनि हारिमु आरो बे मोनसे खोथाया रोखा गुबुन धोरोमाव थांनाय जोंनि बर'फ्रा जौगाहैदों किन्तु हारिमु बेलायाव खायफा आयदाफ्राव बिथांमोना दुखिया गोरिब किन्तु बेबादि होननानै गुबुन धोरोमखौ जे आं मुगैदों खमरसा खालामदों आं बेखौ बुंनो नागिराखै दावगादों जोंनि बर'फ्रा नाथाय दिनै खाम सिफुंखौ फोजाखांनाय बेलायाव बिथांमोना माबा होनो हायाखै बारा दा खिन्थु बिथांमोना बाहायबाय मिसनारिफ्राबो बाहायदों हयथ' बिथांमोना उपलब्धि खालामदों जे खाम सिफुङा दिनै बाथौ धोरोमा गोमसारनाय लोगो लोगोनो दिनै खाम सिफुंखौ दामनो रोंनाय रोङिया उननि खोथा दिनै गंफ्रोमबो थानसालियाव नुनो मोनबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां नङामोनब्ला जेराव खेराइ थागौमोन बेयावसो खाम सिफुंखौ नुगौमोन दिनै नाथाय खेराइ हान्जा दाफा थानसालियाव गामियाव जों खाम सिफुं सेरजाखौ नुनो मोनसै बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बेनिखायनो जों बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद साहित्य सभा बर'फोरनि जेसेबां संगठन दं बिथांमोनाबो दिनै जोंखौ लोगोआव लाफाना खामानि मावलांगासिनो जों बिथांमोनखौ साबायखर थाबाय दा बे हिसाबै गाननाय जोमनाय बेलायावबो दिनै जोङो मोनसे इउनिफर्म लाबोनो हाजोबाखैब्लाबो एसे नाजाबाय थानाय जादों ओंखायनो बेजों लोगोसे धोरोमजों जिहेतु शिक्षाबो सोमोन्दो दं जों इसोरखौल' सिबिबाय थाब्ला जानाय नङा जोंनि फिसा फिसौनि सोलोंथाइनि सायावबो साननांगोन बेनिखायनो जोंनि जिल्ला गौथुमा बोसोरफ्रोमबो सोलोंथाइनि
मोनसे माने सेमिनार लानो थाखाय जोङो थांखि लागोन मानो होनब्ला सोलोंथाइ जुदि गैयाब्ला धोरोमखौ जों गेवलां खालामनो हानायाव जोंनि हारिया जौगानाय नङा आरो बेजों लोगोसे जोङो गोदान बिबान मोननाय बिथांमोनखौ समायखिरा लानो थाखाय बिबान गथायनो थाखाय जोङो तारिखखौ थि खालामाखै जों बगामाथिनि जिथु जोंहा आसाम आयेन आफादनि मासिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बानायनाय थानसालियाव जोङो बावैनो लागोन बेयाव माखासे जों थांखि लागोन बे बेलायाव नोंथांमोननि रादाब बुथुमगिरिनिफ्राय हमनानै गासैबो रायजो राजाफोरनि जों अननाय मददखौ हास्थायदों बेखिनियानो आरो बुंनांगौ माबाफोर